2025 सनाव फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव दनेस्वर गयारिया माने इउपिपिएलजों रायज्लायगासिनो दं, बे एखेबारे मिसा खोथा। आरो बे बावखुंगुरि कनस्टिटुन्सि होननाय इउपिपिएलनि जे पर्टेल फेसबुक, बे जेब्लाबो मिसा खोथा बुंबाय थायो। खुंगुरि समस्तियाव बिपिएफआ दस्रा संगठनजों दस्रा दलजों हाबनांगौनि जेबो बाथ्रा गैया। इउपिपिएल आरो बिपिएफनि ज' जानायनि जे बाथ्रा दिपेन बर'आ जे खावलायदों, बेयो मोजां बाथ्रा। इउपिपिएलआ दानि समाव गाइखेर मा जाखो, गावनाय गाइखेर गावबाय बिसोरो, जाजालाबो लोंजालाबो। बे गाइखेर गेसाव गाइखेर गावनायफोरजों जोङो रायलायनांगौनि बाथ्रायानो गैया। मैया बावखुंगुरि कनस्टिटुन्सि होननाय इउपिपिएलनि मोनसे पर्टेलनिफ्राय फेसबुकनिफ्राय आंखौ इउपिपिएलाव हाबगोन होननानै नैबे फट'नि थांनाय क'क्राझार कलेजाव जेब्ला बड'फा इउ एन ब्रह्मनि मुर्ति माने बेखेवदोंमोन, बावहाय जों प्रमद बर'जों ज' दंमोन। बेखौ लानानै बिथांमोना बुंदों जे 2025 सनाव फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनाव दनेस्वर गयारिया माने इउपिपिएलजों रायज्लायगासिनो दं, बे एखेबारे मिसा खोथा। बावहाय जोङो क'क्राझार कलेजनि जोंहा जे मुर्ति बेखेवनाय बे हाबाफारियाव जों ज' दंमोन, बेखौनो लानानै बिथांमोना बुंदों बे नंखाय खोथा, बे जानो हाया। आं बेनिखायनो गरिना होदों जे जाय बिथांमोना बेफोर बाथ्राखौ बुंदों बिसोरो मिसा खोथा बुंग्रा। आरो बे बावखुंगुरि कनस्टिटुन्सि होननाय इउपिपिएलनि जे पर्टेल फेसबुक, बे जेब्लाबो मिसा खोथा बुंबाय थायो। बावखुंगुरि समस्तियाव बिपिएफआ दस्रा संगठनजों दस्रा दलजों हाबनांगौनि जेबो बाथ्रा गैया। जोंहा खनब्रै देरहाबाय, खनबा देरहानो थांगासिनो दंखायो। जोङो दाख्लै बिटिसिनि जे एमपिनि इलेक्सन बिसायख'थि, बे एमपि इलेक्सनावबो बिसायख'थियावबो जोङो जथेस्थ' मोजां रिजाल्ट खालामखादों आरो दाबो खालामगोन। जोङो जिहेथु इउपिपिएलआ दानि समाव गाइखेर मा जाखो, गावनाय गाइखेर गावबाय बिसोरो, जाजालाबो लोंजालाबो। जोंनाव टटेलै बिजेपि आरो इउपिपिएल 14,000 मोनदोंमोन, जोङो 18,500 मोनदों। दा 18,500 मोननाया 14,000 मोननायजों मारै हाबनांगौ जाखो? बे खोथायानो नङा। बेनिखायनो बे गाइखेर गेसाव गाइखेर गावनायफोरजों जोङो रायलायनांगौनि बाथ्रायानो गैया। दिनै बिथांमोना ना साहा लोंजायो ना ओरैनो लोंजायो, गाइखेर गावनाय जाबाय। दा बिथांमोनखौ जोंहा बावखुंग्रि समस्तियाव खुनु दिन आं इउपिपिएलजों रायलायनायनि खुनु बाथ्रा गैया। बे मिसा खोथाखौ नोंथांमोनखौ जाहाथे बयनोबो बुंनानै होनो थाखाय आं खावलायनाय जाबाय। साफा सानै जाय लबि बिथांमोना हाबदों, खिन्थु अरिजिनेल बिपिएफनि मानसिफ्रा हाबाखै। जोंनि बावखुंग्रियावबो साफा सानै थांलाय फैलाय बिदि जानायखौ नुदों। इउपिपिएलनि गोबां मानसियाबो आंजों फनजों जगाजग जादों। आंथ' बिदि अपेन जगाजग खालामा, आङो सिरि सिरि welcome खालामबाय थायो। जोंनावबो गोबां मानसि बेबादि फैयो। बे हिसाबै थांलाय फैलाया राजनितिक जाबाय नालाय, थांलाय फैलाय जाखागोन, बेनि थाखाय सिन्था खालामनांगौ जेबो गैया। फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय जे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ इउपिपिएल आरो बिपिएफखौ ज' जानायनि बाथ्रा सावरायगासिनो थानाय बे बेलायाव इउपिपिएल आरो बिपिएफनि ज' जानायनि जे बाथ्रा दिपेन बर'आ जे खावलायदों, बेयो मोजां बाथ्रा। खिन्थु फरमुलाया मा फरमुला दं? दिनै प्रमद बर'मोना रसमालाय जाबाय थानाय मानसिफ्रा, आइसक्रिम जाबाय थानाय मानसिफ्रा बे गभर्नमेन्टखौ नागारनानै फैगोना बे जागोन दा? मा फरमुलाजों जानो नागिरदों? बेनि फरमुलाखौ दिहुननांगोन। आं सानदों जायोबाथ' जोंहा जाथिनि थाखाय मोजांमोन, खिन्थु फरमुलाया बबे फरमुलाजों जागोन दाबो थिरांथा नङा। आङो बिनि सायाव माने जाथारगोन जाथारग्रा। जाथारनाय नङा बेखौबो बुंनो एसे गोब्राब जाबाय। बे खेबाव बिजेपियाबो बिटिसिआव हारसिङै बिसायख'थि गेलेनो थाखाय फोसावदों। मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टारा बुंदों, खिन्थु लास्टहालागै मा जायो दासिम बुंनो हाया। गेलेयोबा जिहेथु राजनितिक दल हिसाबै गेलेयोबाथ' गेलेनांगौ, बयहाबो बादा गैया। जिहेथु बिटिसिआ ओरैबायदि नङा जे बाहाय गेलेनो मोना, बिदि नङा, बयबो गेलेनो हागोन आरो बयबो गेलेनायखौनो जोङो खामना खालामो। बिपिएफआ सरकाराव फैफिनगोन बेखौ साबसिन? आसाथ' दं, खारन थांनाय एमपि इलेकसनाव जेरैबायदि नुदों, क'क्राझार लकसभायाव जोङो 52,000आव जेनदों, नङा होमबा? दा 52,000आव बिथांमोना इउपिपिएल, बिजेपि ओमफ्राय बिजेपि एजिपि ज' जानानैसो बे भटखौ मोनदों। खिन्थु आलदा आलदा गेलेयोबाथ' बे भटआ गावगोन। जोंनाव जेरै 14,000 मोनदोंमोन, थाङै थाङै इउपिपिएलनि भटआ 8,000सो दं, जोंनाव 9,000सो दं, बिजेपिनि भटआ 6,000-7,000सो दं। दा बे हिसाबै 14,000 मोनदोंमोन, खिन्थु जोङो 18,500 मोनदोंमोन। बे हिसाबै डिफारेन्सआनो जोंहा बुरजाखा। बे हिसाबै जोंहा सिन्था खालामनांगौ खोथायानो गैखाया बावखुंग्रि समस्थियाव। आरो बहाय बावखुंग्रियाव बिपिएफखौ फेजेननो हानाय खुनु रावहाबो राजनितिक दला क्षमता गैया।